चिरां जिल्लायाव सासे आइजोआ सानै सुबुंखौ गोबौ सिखाजों गाग्लोबो। चिरां जिल्लानि बिजनी पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय आन्दर गामियाव खास्रि बिस्रि जाथाया जालाङो। 45 बोसोर बैसोनि सोमाव मोसाहारि मुंनि सासे आइजोआ तुलसन मोसाहारिनि थामथि बिसि 40 बोसोर बैसोनि हावासी मोसाहारि आरो बिफा 80 बोसोर बैसोनि थिख्ला मोसाहारिखौ गंसे गोबौ सिखाजों मोखां बाहागोआव खास्रि बिस्रि जोखोम खालामो। गामिनि मानसिफ्रा फोरमायनाय बादिब्ला सोमाव मोसाहारियाबो तुलसन मोसाहारिनि नैथि बिसिमोन। रिपर्टनि बादिब्ला सोमाव मोसाहारिया बलामगुरि दैसामजरा गामिनिफ्राय पानबारि आन्दार गामियाव फैखोमाना खोमसिनि खाबु लानानै हावासी मोसाहारि आरो बिनि बिहाव थिख्ला मोसाहारिखौ गाग्लोबो। मख'नो गोनांदि जोखोम खालामजानाय तुलसन मोसाहारिनि बिसिया 8 दाननि गथ'साखौ लाना खामसालियाव जनानै दंमोन आरो बिफाया सिथ्लायावनो जना दंमोन। फिसाय तुलसन मोसाहारिया न'नि खना फारसेयाव खामानि मावगासिनो दंमोन। बिसि आरो बिफाया होख्रा होसि खालामनायखौ रैखा खालामनो फैब्ला उल्थायैसो होसो जाफिनो तुलसन मोसाहारिया। उनाव तुलसन मोसाहारिया गनजों सोमाव मोसाहारि लानाय सिखाखौ बोख्लायनो हायो आरो साखाथिनि सुबुंफोरनि हेफाजाबै सोमाव मोसाहारिखौ हमना पुलिसनि आखायाव दैथायहरो।